खुलुमबाय खाजतननो आं डॉक्टर स्नेहा देबबर्मा नायर हॉस्पिटल मुंबई नि रेसिडेंट डॉक्टर आं बिसादगि अरनि कोविड वाजो सामुं खलाय दंगो थिनि हावबो ताबो कोरोना नि बागै टीका फ्री मान थगै दंगो उमर बेसि चिचार ते बिनिस्लाय चाक्रा रकनि बागै आरोग्य सेतु ते कोविन वेबसाइट याखेबा मोबाइल ऐप सोनर बुकिंग खलाय मानो टीकानि सूची वानि नाहारना नांगो पुइलानि सूचीनो सिमि नाहार काहंके इंग्या कोरोना मानजागै हामजाक रकबो हाम्मानि तालथाम उलो टीका नाय मानो बसा चरायनो दूध चारिनाय बुमा रकबो टीका नाय मानो सूची कायनि नो नाहार काहंके बाक्साखे कोरोना मानजागलाक ते बाक्साखे कोरोना मानजागैबो वानामा सिंसा खाय हामिया कलाय गलाक टीका नावै देहेर देराजाक नाता किरिजाक बायदि बाक्सा बरक रक टीका नाजागै तेनि दिनो लुमै मानो हायफाना वानाना कक करे कोरोना मानजागै बेलाय हामिया कलाय मा आमस तेबो वानाना नांगौ आबोनि बागैनो टीका नाजाक बायदि हनै नरक जतननो कयजाव बेलायखे सामुं नांगासाक फातारता अंखरदि फातारा अंखरनानि नांखे मास थुबनानि तापकदि खासिवै गाहाम गोरोंखे दं बायदि हामबाय।